जों बारे बारे बुंबाय थादों जोङो मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै जिहेतु मुंख्लंफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ हारिनि थाखाय बावलांबाय आरो बिथांमोना मानो बावदों जे हारिया बुहुमनि बिखायाव जाहाथे जों थांनानै थायो जोंनि सुबुंफोरा फारसेथिंनिफ्राय गोग्गो जानानै जौगालांनो हायो बिनि थाखायसो जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमदोंमोन आरो बिथांमोननि बावसोमनायखौ जोङो नोजोर बोनानै मुंख्लंफोरखौ जों जुदि सिबिनांगौब्ला बिथांमोनखौ मान बावनांगौब्ला जों बिथांमोननि जि साननानै बिथांमोना जिउ बावदोंमोन बेखौ जोङो मावोब्ला जोङो नाजायोब्ला अब्ला जोङो जोंनि बिर जोहोलाव मुंख्लंफोरखौ जोङो सनमान होनाय जायो आरो बेखौ बारग' एनडिएफबिफ्रा 100% फोथायनानै दिनै जों बे खामानिखौ मावदों दा जोंहा मुंख्लं सानफोर थायो 14 सेप्तेम्बर एनडिएफबिनि मुंख्लं सान एबसुनि मुभमेन्टआव जायफ्रा मुंख्लं जादों बिथांमोननि थाखायबो मोनसे डेट थागोन खिन्थु जोंनि बै हारिनि मुंख्लंफोरखौ जोंनि मुंख्लं सानफोराव बिबार बावनानैल' धुप सावनानैल' जुदि बिथांमोनखौ सिबियोब्ला बिथांमोना मानि थाखाय जिउ बावदोंमोन बिनि सायाव जुदि संगठनफ्रा दैदेनगिरिफोरा जुदि खामानि मावाब्ला जों मुंख्लंफोरखौ सिबिनाय जाया बेखौ एनडिएफबिआ फोथायदों आरो जों नुदों बेवहायनो जोंनि जेंनाफोरखौ जोङो बोस्रांनो जोङो मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै दिनै मेङाजासे जों खामानि मावदों आरो थारैनो जोङो नुदों जोंनि मेगनजों जोंनि बे खामानि मावनायाव जोंनि रायजो राजाफोरा जोंखौ सहाय खालामदों आरो लोगोसे जाय उन्दै उन्दै गथ'फोरा ड्राग्सनि जेंना गान्जानि जेंना माने बैसो जायियावनो जाय समाव दिनै गथ'आ गावनि केरियारखौ दानांगौ मोजाङै फरायनांगौ बेखौ दिनै नागारनानै स्टुडेन्टनि स्टाडि खालामनांगौनि दायित्वखौ दिनै बावगारनानै जौनि फारसे आवगायनाय बेबायदि गथ'फोराबो जोंखौ सनमान होनानै दिनै बेबायदि गाज्रि आखुथायफोरखौ नागारनो सेस्था खालामदों बिनि जोङो माखासे नुथायफोरखौ जों मेगनजोंनो नुनो मोन्दों आरो बेवहाय जों गोजोननाय मोन्दों आरो बेफोरबो जोंखौ आरो बांसिननिख्रुइ बांसिन थुलुंगा होनानै दिनै मेङाजासे जोंखौ खामानि मावनो थोनगासिनो दङ आरो बिदिहै जोङो बारग' एनडिएफबिफ्रा जिरायनांगौ समावबो दिनै खामानि मावगासिनो दङ जायफोरा बेबायदि सिन्ताधाराजों दिनै नायदों आं मोनसे बाथ्राखौ बुंनो हास्थायदों पलिटिक्सनि भेलिडिटिया अनलि 5 इयार्स बिटिसिनिखौनो होन नोङो आसाम एसेम्ब्लिनिखौनो होन नोङो पार्लियामेन्टारि इलेक्सनखौनो होन मात्र 5 बोसोरनि थाखायल'सो बे इलेक्सन बा राजनितिकआ दिनै थायो खिन्थु बिनि उनावनो गोदान बिनि जोनोमा जायो देरहाफिनबासो बे थाबाय जेनेबा बे गोमाबाय स' राजनितिकआ दिनै अनलि 5 इयार्सल' भेलिडिटि खिन्थु दिनै जों जि खामानिखौ मावदों जों समाजनि थाखाय मावदों जाय समाजा जि जायगायाव दङ 1000 बोसोरनिफ्रायनो बे जायगायाव दङ आरो 1000 बोसोर बे समाजा बे जायगायाव थागोन जों बेबायदि मोनसे लं लास्टिं माने अरायथा मोनसे समाजनि थाखायसो दिनै खामानि मावदों बेवहाय बेबायदि थौले गोसोजों माने साननो हायै मेलेमजों सिन्था खालामनानै बेबायदि बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ जायफोरा दिनै जोंनि समाज फोसाबनायनि खामानि मावनायखौ राजखान्थियारि गाब होनानै दिनै जोंखौ माने नासयनो नागिरदों बा जोंखौ ट्रेकनिफ्राय दिनै आनज्रायहोनो नागिरदों बियो गोरोन्थि जादों आरो बेबायदि सिन्था खालामनानै जोंखौ मालाबाबो माने फावसायहोनो हानाय नङा जों जि खामानिखौ मावदों आं बारे बारे बुंनो जों मुंख्लंफोरखौ सनमान होनानै बिथांमोननि थै जिउ बावनायखौ जोङो गोसोखांफाफिननानैसो दिनै जों खामानिखौ मावदों बेवहाय सोरबा बेबायदि बुंनायाव जोङो जिरायनाबो थानाय नङा आरो बेबायदि व्यक्तिया जोंखौ बेबायदि गाज्रि कमेन्ट होनानै जोंखौ फेरलेबसेबो खहा खालामनो हानाय नङा जों बेवहायनो बुंबाय थादों नैबे समाज बेबस्थाखौ जों थिग खालामनायनि गुबै टारगेटआनो बेनो आं बारे बारे बुंदों जोंहा जातीय संगठनाव जेसेबांखिनि वार्कारफोर दङ जों साफ्रोमबो रायजो राजाफोरा जोङो मोनफा मोनफा संगठननि दैदेनगिरि बायदि जानानै जों खामानि मावनांगोन अब्लाना जोंनि बेबायदि गाज्रि जेंना नोंथाङा दा जि कुइसन खालामदों मिसिं जानाय सोरदोंबा गाज्रि माने इनसाल्ट खालामजानाय नासयजानाय बेफोरनिफ्राय जों बारग'नो हागोन दिनै जोङो बारग' एनडिएफबि जोंहा दिनै लिमिटेड मोनसे अनजिमा दङ खिन्थु जाथियाव जोंहा नङाबाबो 35निफ्राय 39नि गेजेराव दिनै पपुलेसन दङ जों साफ्रोमबो जुदि गाव गावनि दायित्वखौ लायोब्ला गावखौ जुदि गोग्गोयै जुदि दाफुंनानै लायोबा अब्ला जोंखौ सोर नासयनो गोरों मानसिखौथ' मालाबाबो नासयनो हाया बोलो गोनां मानसिखौथ' दिनै रावबो बिदि बुनानै माने मिसिं खालामना दोननो हाया बा बुथारखोमानो हाया स' बेवहाय आं खावलायनो लुबैदों दिनै जोङो साफ्रोमबो हारिनि जेसेबांखिनि सुबुंफोर दङ जोङो मोनफा मोनफा संगठननि दैदेनगिरिफोर बायदि बिबान लानानै दिनै खामानि मावदों अब्ला जोंनि गेजेराव बेबायदि नुजानाय जेंनाफोरा जोबनानै फैगोन गोदो जोङो एनडिएफबिआ माने हाथियारनि संग्राम खालामनायाव जोङो गोबां जातिखौ सेफगार्ड होनो हादोंमोन बे नंगौ जारिमिना बेखौ दिनै फोरमायो दा नों बुंनाय बायदिनो स' दिनै जों गैलिया होननानैथ' दिनै जोङो गारनो हाया बेवहाय अल्टारनेटिभ गुबुन अपसनखौ लानानै जोङो दावगानांगोन जों जाथि बायदि थांना थानायाव बेवहाय आं खावलायनो लुबैदों जोंनि गेजेराव जिबायदि जेंनाफोर दङ बेजों जेननानै थानांगौ गैया जोङो गावखौ सिगां दाग्रो राफोद खालाम बिनि उनाव दावगालां अब्ला जोंनि बेबायदि जेंनाफोरा नासयजानायफोरा दिनै गैया जागोन मारै नासयजादों जोंहा दिनै सोलोंथायाव उनफाफिनलांदों बेवहाय दिनै नासयजागोन सोरबा अफिसारा दिनै गुबुनारि फैदों जाया जोंखौ मोजां मोना बिसोरबायदि व्यक्तिफोरा जोंखौ नासयखागोन जों नुबाय थादों दिनै जोंनिफ्राय फैसाया सोरनि आखायाव थांबाय थादों जों माबा मोनसे बायदों बिनि लाबा दिनै सोरनि आखायाव थांदों जों नुबाय थादों जुदि जोङो नासयजानायनिफ्राय जुदि बारग'नांगौब्ला बै लेभेलावबो दिनै सिन्था खालामनानै जों खारनो हानांगोन हारि दानायनि बेलायाव दिनै संगठननि दैदेनगिरिफोराल' बिबान लाबा जानाय नङा बारग' एनडिएफबिआल' बिबान लाब्ला जानाय नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा बिबान लानानै जेब्ला हारि सिबिनो ओंखारगोन गावनि मावनाय खामानिजों गावनि सोलिनाय जिबनजों अब्ला जों फोथायो बेबायदि नासयजानाय आरो गादब जानायनिफ्राय जों उदां जागोन होननानै
जों नुनो मोनो माखासे आफादफोरा दायो आरो बायफिनलाङो दा दिनैसिम नोंथांमोना मोनबेसे कमिटिखौ दाफुंखो आरो बे बेसेबां गोबावसिम थांनानै थागोन? जोङो बे बारग' एनडिएफबिनिफ्राय इउनाइटेड फराम आरो सिसिबाइनिफ्राय ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटि होननाय जोङो कमिटि दाथिंबाय थादों। दिनैसिम जोङो सान हर खामानि मावनानै सानसेबो सप्तासेबो जों गेप लायाखै। दिनै बे सप्तायाव जोङो मोननै दाबाय, थांनाय सप्तायाव जों मोननै दाबाय। स' दिनै मोनब्रै कमिटिया जोंनि गेजेराव कमप्लिट जाबाय आरो उदालगुरियाव जोङो मथा मथि 45निफ्राय 50नि गेजेराव कमिटिखौ जोंनो नांगोन। जेब्ला बेसेबांखिनिखौ दाफुंजोबनो हागोन उदालगुरि जिल्ला हिसाबै जों कमप्लिट खालामनो हागोन आरो बिनि उनाव जोङो बाक्सायाव आरो चिराङाव, क'क्राझाराव आरो सनितपुराव, बिश्वनाथाव जेराव जेराव जोंनि जायगा सुबुंफोर दङ कार्बि आंलंनिफ्राय लानानै गलाघाट जेरावबो थांनानै जों बे कमिटिफोरखौ दागोन आरो बिनि लास्टिंनि नोंथाङा जि बाथ्रा बुंदों गोबां संगठनफोरा जोनोम जायो आरो गोमालांफाफिनो, नाथाय जों दाथियै बुंनो नागिरदों जों समाजनि जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जिहेतु बे कमिटिखौ दादों समाजा जेसेबांसिम थागोन अर्थात हारिया जेसेबां समसिम थागोन बे समहालागै बे कमिटिया थागोन। दिनै राजखान्थिजों सोरबाया साननो हागौ राजखान्थि फैनायनि उनाव बे जोबगोन, इलेक्सन फैनायनि उनाव जोबगोन बिदि साननो हागौ, खिन्थु आं दहायबो बुंदों बेफोरबायदि खुनु माने मोनसे बारहावाया बे कमिटिखौ जोङो फोजोबनो हानाय नङा आरो जेब्लासिम हारिया थांनानै थागोन बे समहालागै बे कमिटिया थांनानै थागोन होननानै जोङो दिनै रोखायै बुङो। थारैनो बाख्नायनांगोन जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा जि मोनसे गाज्रि लामाजों खारदोंमोन बे लामाखौ दिनै जों जेब्ला बारग' एनडिएफबिनिफ्राय मोनसे बेनार लानानै जों जेब्ला प्रेस मिट खालामनानै बुंबाय नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों जेब्ला जोंनि साननाय हनायखौ फोरमायबाय जे नोंथांमोना जि लामाजों आवगायदों बियो गोरोन्थि जादों, बेबायदियै थांबाय थायोबा नों नस्थ' जानायजों लोगोसे हारियाबो नस्थ' जागोन, नोंनि न'खरा नस्थ' जागोन, नोंनि समाजा नस्थ' जागोन होननानै जों जेब्ला बुंबाय थारैनो बाख्नायनांगोन जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिथांमोना बुजि मोननानै जोंनि खावलायनायखौ सनमान होनानै बिथांमोना बे गाज्रि खामानिनिफ्राय जानगाराव दिनै थानो नागिरदों, जायनि थाखाय दिनै भैरबकुन्द'आव जिबायदि गोदोनि अबस्थामोन बा गुबुन गुबुन पिकनिक स्पटआव जिबायदि अबस्थामोन बेयाव दिनै जोङो सोलायनायखौ नुदों आरो बेयो थारैनो बाख्नायथावना। जों जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जों बाख्नायनांगोन आरो जोङो रायजोखौ खावलायनो हास्थायदों जोंनि परिबेखौ जों बेबायदिनो लाखिबाय थानांगोन। साननैसोनि उनाव आरो गोदोनि बायदिनो भैरबकुन्द